खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बाक्सा जिल्लायाव सैमा अरनायनि जाहोनाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि गबरधना पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय मैनामाथा फोथार खायजामाति गामिनि थागिबि राजेन रामसियारिनि अनजालु फिसाज्ला रबिराम रामसियारि बिथाङा मैया 30 एप्रिल खालि हरनि 12 रिंगासो समाव रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला रबिराम रामसियारि बिथाङा थांनाय दान मोनथामसोनि सिगां न'आव फिसिनाय मासे सैमा फिसाजों अरजादोंमोन। नाथाय न'नि सैमा फिसाया मोजांखाय एबा फाग्ला नङैखाय अरनाया जेबो जानाय नङा साननानै दंमोन आरो जेबो फाहामथायनि राहा लायाखैमोन। नाथाय बिथाङा थांनाय साननैसोनिफ्रायनो देहाखौ सुखुयै मोननायाव गामिनि अजा आरो बरपेटा र'डआव थांनानै डक्टरनि फाहामथाय लाबाय थादोंमोन। नाथाय मैया 30 एप्रिल खालार खालि रबिराम रामसियारि बिथांनि सोलेरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानायाव बिथांखौ बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो जिउखौ रैखा खालामनो हायासै। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव बड'फानि 33थि थैनाय सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु आरो UN ब्रह्म ट्रास्टनि जथायै बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान फालिदों। हाबाफारि बादियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों गिबियै मान बाउग्रोयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बाउग्रोयो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बिबुंगोरा दिमासा दैबां मोसाहारिया। गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिवा नार्जिहारि बिथाङा। मैया गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDP फोरनि थाखाय रंजालि बैसागो फोरबो फालिनायाव अल बिटिआर कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा बाहागो लानानै जोबनानै दोनजानाय बारग' NDP फोरनि थासारि आरो दुखु दाहानि बागै बिबुंथि। जोबथेसालियाव थानाय बारग' NDP फोरा बिक्रम दैमारीनो फोरमायनाय बादिब्ला सा 30निबो बारा बारग' NDP बिथांमोना फासिनि अर्डार जानो थांगासिनो दङ। अजय बसुमतारी बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ फासिनि अर्डार। बिथांमोननि एखे केसजोंनो सा 30निबो बारा बारग' NDP फोरखौ फासिनि अर्डार होबायब्ला बिथांमोनाबो फासिनि अर्डार मोनगोन होनना। थांनाय 28 एप्रिलाव गसाइगाव खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव BPF राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेरथार सुबुं रेलि हाबाफारि जानायजों लोगोसे सुबुं सावरायमेल जानानै थाङो। बे मेलाव BJP UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय गासै सा 26 BPF राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैयो होननानै BPF हान्जानिफ्राय मिथिहोनाय जादोंमोन। नाथाय दिनै UPPL बुरासा प्राइमारिनि आफादगिरि सन्जीब बसुमतारी बिथाङा खेंफोरथि होयो जे थांनाय 28 एप्रिलनि BPFनि मेल जानायाव जयनिं जादों होननाया नंखाय होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।